हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोफोर नै बेरे फुंजानि अमा आथिं लाहार फाहार खालामलायबाय एसे गोबाव जाबायमोन ना अमा आथिं जायैया बेखायनो दिनैहाय जानो होननानै लाबोलायबाय आरो मादैया अमा आथिं माथो होनबावनो आरो बिनि गोथावखौलाय बेदरनिफ्राय आथिङासो गोथावसिन जायो बेनिखायनो आथिंखौ बांसिन जानो मोजां मोनो आङो लोगोफोर थोंनै जाहैदों आथिङा बोथिनै जानांसिगोन लाफा रुबाय नै लोगोफोर अमा एवना लाफा रुनाय जानोसै आंनालाय रुनाया जाबायमोनहाय फोराननोसै लोगोफोर सुनानै नै लोगोफोर फोराननानैसो संगोन आं फोराननानैसो कुकाराव रुनोसै आरामनो फोरानस्राबा जानो इन्टारेस्ट मोनाहाय माखासे सबायजों जानोसै माखासे ओरैनो एवनानै जानोसै लांसैहाय लांसै जासाबबाय बेखौ एवनोसै एसेल' रानफुनला खालामबाय बेखौ मोजां फोरानसै सबायजों जानो मासे खामलाय मोनबाय मोनथाम बाराव होनसै दख'ना बिदना दंना गैयामोन फिसाजो 26 जानुवारिनि मोसानांगौ हनै प्रेक्टिस दिनै लास्ट प्रेक्टिस माबानि बागुरुम्बा दोहौनि बागुरुम्बाखौसो मोसायो एवबाय थानांहाय बेफोर रानफुलाफोरखौ खेवदो नायथानसै नै वाव अराव एसे होनांगोनलै बै एसे माबा नांनायखौ एरथाबनांगोन बरिया साइज जाखाबायलै नाङाखैहाय जाजायो ओरैनो थावसो होबाय थानांला राइस जागोन नङाबा बांद्रायबा वाव मोनसेल' दे बुरजा नङा हेल' सोनाबफोर मादैया जाखावथारनोसैलाय ओंख्रिया ओमफ्राय बानलु लाबाय लाफा मैद्रु जा लाफा जानो लुगैनानै संखाबाय दिनै ओमफ्राय ओरैबायदि गुसु आरो नै लोगोफोर अमा आथिं रुनाय लगे फ्रेस रुबाय फोरानबाय आरो संबावबाय एसे फोरानसोबासो गोथाव मोनो आं हारा जोबसो बरिया गोथावखा लाफा मैद्रु होनबाथाय खोथायानो सेस ओरैबायदि गुसु बार स्रो बारलायलायबावदोंसो सान्दुङानो नाङा ओमफ्राय आक्रमन होलांसै सनाफोर मादैया
जा गुरै जादों很小了가서 GCB 하자고 दावरावखौना होदों बेस्रा हा बायनानै हा खोखाबायमोन ओमफ्राय हा मालिकआ राजबंसिया माबायदि हा बायखानायखौ मोरै खालामखो हा खोखानायखौनो बेखौ होआ होननानै बेलेगखौसो होनानै दा बेलेगथिंसो हाया लानांबाय दा बेखौनो गाव खोनाय हाखौ एरखुनानै लांफिननांबाय खरस माबायदि खालामजायो बर'फोरा राजबंसिजों फैसा थाखायाथ' रावखौबो फोथायजाया हामनाया बायनानै केस नांनानै थाबायना बिदा फंबायनि केसानो बिसिनाव नांखाजोब्बाय थायै थानानै उनाव आरो हाया बिदिसो खालामना होबाय बेसोरलाय आरो जोंखौ नायनो हाखाया बिराद गोथाव बेदरा आथिङा मोदोमनिफ्राय आथिंखौ बांसिन गोथाव मोनो ओमफ्राय बांसिन जानो हायो मेजेम थाला नालाय बारा लाफाया बायनायसो दे न'निया गैला मन'लांबालाय गोथावानो